Yan tiket lang nih, yang. বালাকে হামবাই তিনি 19 তারিখ আগস্ট 2021 তিনি পদ্মবীর লেরিয়া ও রামচন্দ্রগড় কনস্টিটিউন্সি আন্ডারও পার্টি আইপিএফ তিনি তরফ থেকে 113তম তিনি শেষ স্বীকৃতি মহারাজা বীর বিক্রম কিশোর माणिक्य बाहादुरनि आचाइमा सालनो जों फालायलायै दङ जों ब्लगाव अनुष्ठान खायमानि यागुलो पद्मबीर मेइन रुटआव जों रेलि खालायाखै ताबो लामायाव जों रेलि खालाय फाय दङ कारण दीर्घ 184 जना त्रिपुरा हाव राजत्व खालाय थांनाय जोंनि राजा रकनि बिसिङाव पाइथाक शेष स्वीकृति महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर जे महाराजानो जों त्रिपुरार आधुनिक रूपकार हिनी सिनिओ साइमानो आबुनि बागै जों सिनि महाराजानो सम्मान बेवयाखै 113तम महाराजानि आचाइमा साल पालाय दङ अब ताक्लायनो पयला कतालिया जों 2009 नि सिमिनो चिनि पार्टीनि तरफ থেকে पार्टी आइपिएफनि तरफ থেকে महाराजानि आचाइमानो जों पालायलायै फाय दङ अमहाय ख्लायनो ताक्लायबो जों चिनि पद्मबीर लामचायो महाराजा बीर बिक्रमनि 113तम आचाइमानो जों खाबाय खुबाय जों लामसगै लामा हिमबतक खालायलायै दङ जों साइमानो जे चिनि महाराजा जे 1908 ख्रीष्टाब्दनि 19 तारिख आगस्ट चिनि महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर आचाइखा तै बो थैलांका 1947 बिसिनि मे मासनि 17 तारिख थैका आबो जों साइमानो बेयाबा चिनि महाराजानो एकमात्र चिनि त्रिपुरानि आधुनिक रूपकार हिनी जों साइमानो आबुनि बागै चिनि महाराजानि खालायलांमानि गोबांमा सामुं खरसा जागनाय रक जों नुगो बयनि वानसुकमा बायनो महाराजा बीर बिक्रम कलेज थांलांमानि बिनि वानसुकमा बायनो 1942 सिन्दाय लोंगो जे प्लेन गाति खालायमानि सिन्दाय लोंनि बुमुं परवर्ती समयो सिंगार बिल खालायका आबुनो जों पार्टी आइपिएफ टी बीजेपी सरकारो खायमानि यागुलो ताबुक जों आबुनो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट बुमुं रियाखै जों नामलायका तै अमहायके मनो पयला त्रिपुराव लाइबुमा जे महाराजानो सरकारी भावे स्वीकृति घोषणा रियाखै महाराजानि आचाइमा सालनो लोकेल हलिडे हिसाबै जों पालायनानै थाङै दङ 2020 सेमाननि सिमि जों महाराजा बीर बिक्रम आचाइमानि सालनो त्रिपुरा सरकार ससम्मान बेवयाखै जों सरकारी छुट्टी घोषणा खालायाखै जों बनबरम खालाय पालायलाय दङ एवं जों सरकारी भावे जों सिद्धांत नायमायाखौ सानिफानो पार्टी आइपिएफ टी 2009 नि सिमिनो जे महाराजानि आचाइमा सालनो एवं 2009 नि सिगांबो विभिन्न एनजिओ संस्था থেকে বিভিন্ন সোসাইটি থেকে বিভিন্ন পলিটিক্যাল नि तरफ থেকে বিভিন্ন ছাত্র সংগঠনनि तरफ থেকে महाराजानि आचाइमा सालनो जों पालायलाय फायमानि नुगो एवं चिनि महाराजा बीर बिक्रम कलेजो सिमिसे आगिओ कम बेस पालायो तै अयन जागाओ नुगिया तिनि जों साइमांका जे राज्य सरकार त्रिपुरा राज्यनि जे बीजेपी आइपिएफ सरकार जेभावे सिद्धांत नाहामाबाय तिनि ब्लगंथन चिनि सरकारी भावे पलिटिकल पार्टी नि बिसिंथै सरकारी नि बिसिंथै गभर्नमेंट नि बिसिंथै विभिन्न जागाओ विभिन्न क्लाबो विभिन्न पाड़ाओ विभिन्न अफिसो तिनि महायख्लै राजानि बार्थडे जों खायलाय दङ।